गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय सनाफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअखौ अननानै नायना होदोलाय सनाफोर आंखौ अनसायग्राफोर आं दा नै लाफा सायगासिनो दं लाफाजों लाइजों आरो ओमफ्राय एसे सानजौबाय सनाफोर माबायाव जोंहा बे बाजैमोनाव एसे खामानि दंमोन बिसिनाव थांदोंमोन आरो ओमफ्राय थांनानै दा एसे सानजौबोबाय आरो ओंखाम ओंख्रि संनाया फुङावबो मावस्रां दांस्रांसो थांखादों आरो ओमफ्राय बादुलिनि आदार रुनानैसो थांखादों ओमफ्राय थांनानै फैनानै हासार एसे लाबोफाबाय बे जोंनाव गाइखेर होफैग्रा बिहारिनाव ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनायनि एकदम दाहाम दुम थाब ओरै फिसाजोआबो थाब गयोलायना आरो माबायाबो मा होननो नागिरदोंमोन आं रिल बानायदोंमोन नै सनाफोर गान्दुला राजा बाहां बाहां हरै बाहां होननायखौ आरो सनाफोर ओंखाम ओंख्रि मोनखांजोबलायबाय नै ओमफ्राय बोराइजों आं बेरा एसे खाफाबाय आरो सनाफोर एसे नायदो जोंहाथ' माबाखौ लायासै लेबार लायाखै बोराय बुरिनि खाबाय थादों आरो हानोसै एसे बे माबानिखौ साहा लाइननिखौ आरो नायलांदो सनाफोर बोराइजों आंजों माबायदि बेरा खादों ओंखाम ओंख्रि मोनखांनानै बेरा एसे खाबावबाय आरो फिसाजोखौ लायनायनि सिगां ओमफ्राय खाखांजोबनानै ओंखाम जानोसै होनबाय आरो बोराया होमबा आं बोराय बेरा खानायखौ देखायलां दे सनाफोर जोंना नायलाय अनसु जाग्लाङा अनसु बाया देखायलां दे सनाफोर आं उसुं माबाखौबो ओरै उनथिंजायबो फोसाबाखैहाय सनाफोर दामुगै दे फोसाबाखै माने एथ' लेथ्राथ' गैया गैनायालाय नै बिबारा बारलायबाय आंना ओइ र' दाउ दोनग्रा नै मुसारि सिङाव मा जालायखो हो बेखौनो खाबाय थादों माबे जानला मोनला जानांगौ बारलांनांगौ आरे गुना हासाया गोलावनांगोनलै बेहाय फोसालाय ओरै गोजौखौ खागोरनो र' ओमफ्राय ओरै बेखौ बै गुना थाबायना बेखौ माबाबाय थायोलै थिंखौल' बोखो दे बोखोलाय थिंखौ आखाइ मोननैजों बोखो गेदेरफोरावनो आरो एसेबाव जाबाय जाबाय र' दा माबा खाबानो माबा लांफिनो बेजों खाबाय खाबाय ओमफ्राय बेखौ हरनांगौ बै गुना दंना बेहानिबो बे मोननै खाथियाव जावनानै फिसा
सा होबाबो जाबावगोनदां ना मोननै दानखावनानै मोनसेखौनो मोननै खालामदो हो खालामबा मोनसेखौनो मोननै खालामदो खालामबा बेहाय बेखौल' सानाखैना जाखाङाखै जाया सिखायाखै साफा खालामनानै हाखौ एसे बोथ्रोदनानै नुयो बे थखथाखौ होदोंमोन जाजोबोहाय बेहाय माबासो होनांगौ मा नेट माबा माबि बै प्लास्टिकआव हा सोनानै जाबनानैसो होनांगौ बेहाय बिराद हा थांबायना सिमेन्ट बस्थायाना माथो सिमेन्ट बस्थायाव हा सोदो एसे अन्थाइ सायाव बे अन्थाइखौबो सोना होजागोन हा सुस्रानानैनो बिराद थांबायथ' बेनिफ्रायनो एकदम बेनिफ्राय बिराद हा थांबाय समायना र' बे थालिरखौ 가오리 너무 많아요. 우리가 뽑아주고. ओरै फारसे खाखांबाय ओंखाम जानोसै ओंखाम खुरहैनोसै ओरै सिरिसेखौ खाखांबाय सनाफोर आरो दंबावो फारसेथिंजाय बेरा ओरैखौ हाखांबाय जेरैथिंबो थिं बेरासो नालाय सनाफोर नै आरो ओरै दंबावो नै फारसेथिं हाबाय ओरै दंबावो नै बे सेस माबाजोब्बाय रुंजोब्बाय सनाफोर टाइमखौनो मोना हारसिंथ' खाजायाना ओंखायनो बोरायजों जा दाजा रोंदा रों रायजा बांसिन लोगो लाफाबाय थायो आं सनाफोर बिथिंजाय थमब्लेट दंबावो सनाफोर आरो ओरै खोलाहाबो दंबावो आरो ओरै खोलाहाबो दंबावो सनाफोर बेरा दुमनांगौआ नै ओरैहाय साफा थाखो थाखो अबे मोनसेखौ बानायथ्र'नो ना सनाफोर ओंखाम खुरसै आङो नै बिनानाव फन हरबाय आंना आखाइ सुखाङाखै जिरायग्रोबावबाय आं दालिया कुकाराव होआखैना गोथाव जाथारदों गोदैनो माबाया औ गोदै गोथाव मोनो दालियाव होफाबा सनाफा बोरायखौ नेबावासै आं लाफा लाइ मैद्रु